Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा नोंथांमोननि थाखाय गोदान साख्रि ओंखारबावबाय Contractual दा बेनो जाबाय Women and Child Development आव दा बेयाव मेल फिमेल गासैबो खालामनो हागोन दाखालिबो ओंखारदोंमोन दाखालिनि लास्ट डेटआ जोब्बाय आरोबाव फिन खनसेबा गोदान साख्रि ओंखारबावबाय स' बेनिफ्राय बे WCD आसामाव नोंथांमोननि अनलाइनआ दायो जागासिनो दङ लास्ट डेट जों नायगोन 18 अक्ट'बरसिम थागोन दा गोबाव खालामा जों नायगोन अफिसियेल नटिफिकेसन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान स' नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन साख्रिनि आपडेट मोनबाय थानो दा नोंथांमोनाथ' मिथिखागौ आसाम पुलिसनि फैगासिनो दङ नोंथांमोननि 5007 अक्ट'बराव स' नोंथांमोना अफिसियेल नटिफिकेसन मोनगोन स' बिदिबा गोबाव खालामा जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जोङो डिटेल्सखौ नायनोसै बे पस्टआ जाबाय कन्ट्रेक्चुवेल जब स' दायो जों फैबा अफिसियेल वेबसाइटआव लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव नोंथांमोना चेक खालाम एन्ड बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव फैनानै स' नोंथांमोना एसे गायाव फैबानो जाबाय एडभार्टाइजमेन्ट मोनदों लेटेस्टआव स' नोंथांमोना 28 सेप्टेम्बराव बेयाव खनसे क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोनानो बेवहाय नोंथांमोना डाइरेक्ट लिंकबो मोनखादों स' बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना अनलाइन डाइरेक्ट नोंथांमोना खालामनो हागोन अके थ' जोङो डिटेलाव थुनाय लोगो लोगो अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना बेवहाय मोनगोन स' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा गोसो दङ डाइरेक्ट नोंथांमोना लिंकआव फैनानै एप्लाइबो खालामनो हागोन क्राइटेरिया गोरोबनाय लोगो लोगो दा बे मोनसे प्रजेक्ट जब थ' बेखायनो क्वालिफिकेसना एसे हाइ लेभेलनि बियो स' नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नै अफिसियेल नटिफिकेसन दा बेयाव हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हागोन 11 मान्थस नोंथांमोना बे WCDनि आन्डारावहाय मोनसे मिसन फैदों बेनो जाबाय बस्तालिया मिसन होननाय स' नोंथांमोना बेनि गेजेराव मावनो हागोन आरो बेयाव माखासे रिनिउवेलबो जानायनि खोथाखौ होनदों नोंथांमोना जुदि मोजां पारफरमेन्स होयोबा नेक्स्ट लेभेलाव बियो जबा बारायबाय थायो एबा एक्सटेनसन जाबाय थायो दा फार्स्टआव 11 मान्थस नोंथांमोना बेवहाय मावनांगोन आरो बेनिफ्राय मोजां जायोबा स' नोंथांमोना चान्सखौ मोनगोन दा पस्टखौ नायनो सिगां जोंनि माखासे क्राइटेरिया होनोबा बैसोआ मिनिमाम 21 इयार्स थ' बिनि गाहायसिन जानो मोननाय नङा 21 इयार्स जाथारनांगोन गाहायसिनानो जोंनि एसटिफ्रा 43 इयार्ससिम नोंथांमोना बे पस्टआव हागोन अके एन्ड बेनि नोंथांमोननि लास्ट डेटआ 18 अक्ट'बर दायो सोलिगासिनो दङ एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय एग्जाम माब्ला लागोन जेब्ला अफिसियेल आपडेट फैगोन स' नोंथांमोनाहाय आपडेटखौ नायजागोन बेनो जाबाय जायनोखि एप्लाइ खालामनाया सलिस जायो नोंथांमोनखौहाय एग्जामनि थाखाय रिटेन टेस्टनि थाखाय नोंथांमोनखौ लेंहरगोन होननानै बेयाव मोनसे आपडेट दङ स' बेनिफ्राय जों नायसै दाना पस्टआ जाहैबाय जोङो फार्स्टआवनो अफिस इनचार्ज दङ नोंथांमोना 33,000 बेयाव सेलेरि मोननो हागोन पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना ससियेल वर्कआवहाय एबा ससियल'जि नोंथांमोना चाइल्ड डेभेलपमेन्टनिफ्राय हिउमेन राइट्सनिफ्राय खालामनाय दङबासो हागोन आरो एटलिस्ट 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स बेवहाय बिनाय दङ एन्ड बेनिफ्राय स' नोंथांमोना दङबा हागोन आरो जायफ्रा दङ स' नोंथांमोना खालामबानो जाबाय बे मानोना मोनसे प्रजेक्ट जब थ' बेखायनो एसे हाइ लेभेलनि क्वालिफिकेसन बिदों रेगुलार जब नङा एन्ड बिनि माखासे जब रेसपन्सिबिलिटि दङ बेखौ नोंथांमोना नायना लादो मा खामानि मावनांगोन एन्ड नेक्स्टआव फैबाय बेनो जाबाय जोंहा नेक्स्ट लेभेलाव लिगेल काम प्रभिसन अफिसार दङ स' बेयाव 15 भेकेन्सि 27,000 बारा नोंथांमोना सेलेरि मोननो हागोन LLB खालामनाय जानांगोन बेनिफ्राय एटलिस्ट 2 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना गभर्नमेन्टआनो जा NGOआनो जा स' नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन अके एन्ड नेक्स्टआव फैबाय दानिया बेनो जाबाय प्रटेक्सन अफिसाराव नोंथांमोना आरोबाव 27,000नि सेलेरि मोननो हादों स' बेनिफ्राय भेकेन्सिया 12 दङ एन्ड बेनिफ्राय पोस्ट ग्रेजुवेट नोंथांमोना ससियेल वर्कआव बा ससियल'जियाव नोंथांमोना चाइल्ड डेभेलपमेन्ट बेनिफ्राय दङबा हागोन आरो लोगोसे बे नङाब्ला स' नोंथांमोना ग्रेजुवेट इन ससियेल वर्कआव बा ससियल'जियाव बा चाइल्ड डेभेलपमेन्टआव खालामनाय दङबा दा सिम्पल वर्ड्सआव नोंथांमोना MSW खालामनाय दङबाबो स' नोंथांमोना बेयाव इलिजिबोल जागोन एन्ड बेनिफ्राय बेयावबो नोंथांमोना वर्किं एक्सपिरियेन्सआ 2 इयार्स बेवहाय बिनाय दङ अब्लासो नोंथांमोना हागोन लोगोसे कम्पिउटार सार्टिफिकेट नोंथांमोना थानांगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव जाहैबाय प्रटेक्सन अफिसार फिन कनसेप्टआव 16 भेकेन्सि बेयावबो नोंथांमोना सेम क्वालिफिकेसन मोनदों एन्ड दानिया फैबाय डिस्ट्रिक्ट चाइल्ड प्रटेक्सनाव नोंथांमोना 23 भेकेन्सि बेवहाय मोनदों बेयावबो नोंथांमोना सेम क्वालिफिकेसन आरो एक्सपिरियेन्सआबो 3 इयार्स बेवहाय नांगोन अके एन्ड नेक्स्टआव जाहैबाय दानिया जोंहा डाटा एन्ट्रि स' डाटा एन्ट्रियाव नोंथांमोनाहाय HS पास खालामनो हागोन नाथाय पस्टआ जोबोर खम सासेल' दङ एटलिस्ट 1 इयार वर्किं एक्सपिरियेन्स बेवहाय बिदों एन्ड बेनिफ्राय एकाउन्ट्स अफिसारावबो सासे दङ नोंथांमोना MCOM खालामनांगोन आरो मिनिमाम 3 इयार्स वर्किं एक्सपिरियेन्स नोंथांमोना थानाय जानांगोन एन्ड नेक्स्ट लेभेलाव फैबाय प्रग्राम अफिसार देन बेयाव सासेल' दङ पस्टआबो दा पस्ट लाइभ पस्टआव स' क्वालिफिकेसना हाइ लेभेलनि दङ दा बेनोमोन जायनोखि नोंथांमोना क्राइटेरिया गोरोबबाय अब्ला खालामबानो जाबाय आरो बे जबा जाबाय प्रजेक्ट जब ससियेल वेलफेयाराव नोंथांमोना खामानि मावनो मोनगोन बा वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्टआव नोंथांमोना खामानि मावनो मोनगोन आरो जेब्ला नर्मेल पस्टआ फैयो आं नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दाखालि जायनोखि नोंथांमोना WCDआव खालामदोंमोन बे नर्मेल पस्टमोन जेरावबो इलिजिबोल जादोंमोन HS पास जानाय लोगो लोगो एन्ड बे जाबाय नोंथांमोना डिप्ल'मा एबा नोंथांमोना माखासे वर्किं एक्सपिरियेन्स नांगोन अब्लासो बे पस्टआव नोंथांमोना हागोन